हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि गोदान भिडिअआव फिन बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो नोंथांमोना जुदि भिडिअआव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायहरबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम आरो भिडिअखौ माबायदि बानायनांगौ जुदि माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दे बिदिब्ला गुबैयै दिनैनि भिडिअखौ आङो सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बैसोर गेदेमा बिथांमोननि थाखाय बानायनाय जादों। दा जोङो नुबाय थादों जे ससियेल मिडियायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनि सोद्रोमा बिथांमोनहा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। दुखु मोननाय फोरमायनाया बेनो जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंहा मोनसे एकर्ड जालांदोंमोन, जायखौ जों बयबो BTR एकर्ड होननानै मिथियो। आरो बे एकर्डआ गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो बर'नि माखासे जांख्रिथायारि आफादफोरनि गेजेराव जालांदोंमोन, जों बेखौ बयबो मिथिगौ। बेनिफ्राय बै एकर्डआवहाय बे सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय गेदेमा बिथांमोननि थाखाय मोनसे दफा लिरनाय दङ। दा बेवहाय बिथांमोननि नखरनि सोद्रोमाफोरनि जिउ सुंथाफिननायनि थाखाय माखासे अनसुंथाइनि खोथा लिरनाय दङ। दा बेखौ लानानैनो मुंख्लंनि नखरफोरनि सोद्रोमाफोराहाय गोबां दुखु मोननाय फोरमायदों। दा दुखु मोननाय फोरमायनाया बेनो जे बिथांमोननि जिथुनाखि दाबि बा बिथांमोननि जिथुनाखि मोननांगौ मोन्थाय बियो दिनैसिम मोनफुंजायाखै। दा बेनि थाखायनो बिथांमोनहा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। गुबैयै बुंनो थाङोब्ला जोङो गासैबो गेदेमा मुंख्लंफोरखौ जोङो सनमान होनांगोन, मान होनो रोंनांगोन। मानो होनोब्ला बिथांमोननि सेक्रिफाइस खालामनायावनो, बिथांमोननि जिउखौ बावसोमनानै हारिनि थाखाय जुजिसोमनायावनो, बिथांमोननि हारिखौ सिबिनायावनो, बिथांमोननि हारिखौ अननायावनो दिनै बर' हारिया बे अबस्थायाव सफैबाय। दिनै बर' हारिया गावखुंथाय मोनबाय। जाखिनि दङ फिसाब्लाबो गिदिरब्लाबो, पावारा जा दं जा गैया बेजों खोथा गैया। दिनै बर'आ जि अबस्थायाव सफैदों, जि जिनिसखौ मोनदों, बेयो गासैबो सोमावसारारि बिथांमोननि नाजानायाव, सोमावसारारि बिथांमोननि बावसोमनायाव बियो मोनफुंनो हानाय। दा बेनि थाखायनो जायफोर गेदेमा बिथांमोनहा सोमावसारनायाव बाहागो लानानै मुंख्लं जालांबाय, बिथांमोनखौ जोङो जेब्लाबो गोसोखांनांगोन। बिथांमोनखौ जेब्लाबो जोङो अननो रोंनांगोन, बिथांमोनखौ जों जेब्लाबो सिबिनो रोंनांगोन। आरो बिथांमोननि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो, बिथांमोननि जिउआ जाहाथे सोरगोआव सान्थि मोनहैयो। दा बे हिसाबै जोङो बिथांमोननि नखरनि सोद्रोमाफोरखौ जोङो अनसायनांगोन। बिथांमोनहा बर' हारिनि गादब जानाय, नासयजानाय, नेवसिजानाय, गोग्लैसोनाय बेफोर गासैखौबो उदां खालामनो थाखाय बिथांमोनहा सिमां नुनानै सोमावसारदोंमोन, नांदोंमोन हारिनि थाखाय, हारिखौ फोसाबनो होननानै, हारिखौ गोजौआव लांनो होननानै, हारिखौ सिनायथि होनो होननानै। दा बेनि थाखायनो बिथांमोनहा दिनै हारिनि थाखाय जिउ बावलांबाय। बैसोरो जोंनि हारिनि थाखाय साफा साफा अलंबार आरो जोंनि गेजेराव साफा साफा जोंनाय अलंबार बायदि जोंनानै थाबाय थागोन। दा बेनिखायनो जोङो जिहेथु एकर्डआव लिरनाय दंखायो, दा जोङो बेखायनो बिथांमोननि फेमिलिनि सोद्रोमाफोरनो जोङो बेखौहाय थाबैनो मावफुंनानै होनांगौ। बे फेमिलिनि सोद्रोमाफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। सोरबाया बुंदों जे गथ'फोरा बिफानि महरखौनो नुलाङाखिसै। दा जोङो गथ' गथाय फरायहोनाय बेफोराव जों गोबां खस्थ' मोननांदों, जानाय लोंनाय गोबां खस्थ' मोननांदों, बेफोरबायदि दुखु गोबां फोरमायदों। आजिखालि फरायनाय होनोब्ला जों बयबो मिथिगौ जे दानि जिथुनाखि कम्पिटिसन, बेवहाय जों गथ'फोरखौ मोजां मोजां फरायसालियाव फरायहोनो हायाब्ला, क्वालिटि इडुकेसन
जोङो गथ'फोरखौ मोजां फरायसालिफोराव मुं थिसननानै मोजां क्वालिटि इडुकेसन होनो हायाब्ला दानि कम्पिटिसन जुगाव जोङो जाफुंसार जानाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। दा बेनिखायनो जाहाथे जायफोरा हारिनि थाखाय नांनानै मुंख्लं जालांबाय, दा बैसोरनि साफ्रोमबो गथ' गथायफोरा जाहाथे साफा साफा मोजां मानसि जाहैनो हायो, हारिखौ सिबिनो रोंनाय जाहैनो हायो, हारिखौ सिबिनो हानाय सोलोंथाइ मोननो हायो, जाहाथे हारिखौ आरोबाव आगानसे गोजौआव दावखोलांनो हायो। दा बेनि थाखाय जाहाथे बैफोर मार्टियार्स न'खरफोरनि जिथुनाखि मोननांगौ मोन्थाय बेखौ होफुंनानै जाहाथे बिथांमोननि गथ' गथायफोरनि फरायनायानो होन, न'खर सोलिनायानो होन, बेफोर गासैयावबो जाहाथे एसेब्लाबो खामानियाव होयो, एसेब्लाबो जाहाथे मदद जायो, एसेब्लाबो जाहाथे हेफाजाब जायो। बेनि थाखायनो आङो दिनैनि BTR सरकार एबा BTC सरकार जाय बिथांमोना सलायबाय थादों, जाय बिथांमोना सरकाराव दङ, बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरदों जाहाथे मुंख्लं न'खरफोरनि जिथुनाखि मोननांगौ एकर्डआव लिरनाय दङ बै दफाखौ जाहाथे थाबैनो मावफुंनानै होयो आरो जाहाथे मुंख्लं न'खरफोरा बे मोननांगौ जिथु मोन्थाय बेखौ थाबैनो मोनफुंनो हायो आरो न'खराव जाहाथे बियो एसेब्लाबो मदद जायो आरो जाहाथे मुंख्लं गेदेमा बिथांमोनहा गोजोननाय आरो सान्थि मोननो हायो। बेनि थाखाय आरोबाव खनसे आङो फिन BTR सरकार जायफ्रा सलायबाय थादों बिथांमोनखौ गुरैयै खावलायहरबाय। दा भिडिअ'आ बेखिनियानोसैमोन। गोबां दुखु मोनदों भिडिअ'खौ नुनानै, बिथांमोननि जिथुनाखि फोरमायनाय दुखु फोरमायनाय बेखौ नुनानै गोसोआ थानो हायाखै, गोबां दुखु मोनदों। जानांगौ गासैबो बर' रायजो राजाफ्रानो बिथांमोननि फोरमायनायखौ नुनानै गोबां दुखु मोनदों। दा बेनिखायनो थानो हायियाव आंबो बिथांमोननि दुखुखौ लोगो लाफानानै नैबे सुंद' भिडिअ'खौ बानायनानै आंनि जिथु मोन्दांथि बेखौ आङो नोंथांमोन रायजो राजानो फोरमायहरबाय आरो BTR सरकारखौ खावलायहरबाय जाहाथे बे आंनि फंनैसो बिबुंथि एबा फंनैसो आंनि मोन्दांथिखौ फोरमायनायनि गेजेरजोंबो जाहाथे BTR सरकारखौ खावलायहरनाय जायो। बे थांखिजोंनो बे भिडिअ'खौहाय बानायनाय जादों। दा भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनोसै। दा बेखायनो जोबथारनायाव आं बेखौ खावलायबावो जाहाथे नोंथांमोना भिडिअ'आव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो शेयार खालामो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा निमाहा होगोन होननानै आसा थाबाय। आरो लोगोसे नोंथांमोनहा नोंथांमोननि साननायखौ, नोंथांमोननि बोसोनखौ कमेन्टआव हरनो थाखाय प्लिज दाबाव, नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोन बयखौबो गुरै खावलायहरबाय। जय बर' हारिनि जय